बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। दरंगा मेलायाव फेग्रा बेसादजों लोगोसेनो सासे सुबुंखौ हमदों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि बेन्दोंआव गोग्लैनाय भारत भुटान सिमनानि दरंगा मेलायाव 203 फेग्रा बेसादनि टेब्लेट हमनो हादों। रायजो नाङैनो फेग्रा मुवा ड्राग्स गान्जा फां बायदिखौ फोजोबनो पुलिस बिफाना गोख्रों नायबिजिरबाय थानायावनो फिन खेबसेबाव दरंगा मेलायाव हमनो हादों। तामुलपुर महकुमा पुलिस थानानि दिपेन कलितानि दैदेननायाव दरंगा मेलानि इसा हक आरिनि आशीर्वाद फार्मासिनिफ्राय 203 फेग्रा बेसादनि टेब्लेट हमनो हायो। बे फेग्रा बेसादजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ हमनानै पुलिसा जेरा खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ हजायाव डक्टरखौ गाग्लोबनाय जाथाय। फाहामसालिनि बेरामिफोरा सासे डक्टरखौ गाग्लोबनायनि भिडिअआ भाइराल जानायनि उनाव आसाम पुलिसा सासे दायनिगिरिफोरखौ हमना मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दासिम पुलिसा गासै 24 दायनिगिरिफोरखौ हमदों। डक्टर सियस कुमार सेनापतिखौ गाग्लोबनायनि भिडिअआ भाइराल जानायनि उनाव हजाय पुलिसा दायनिगिरिफोरखौ नागिरनानै अपारेशन खालामदोंमोन। भिडिअआव नुनो मोननाय बादिब्ला खमैबो 20 सुबुंनि हानजाया जेराव आइजोफोराबो दंमोन। बिसोर डक्टर सियस कुमार सेनापतिखौ लावथि आरो गुबुन आगजुफोरजों खास्रि बिस्रियै गाग्लोबदोंमोन। बिसोरो डक्टर सेनापतिनि खसाबखौबो बिसिनानै होदोंमोन। बे गाग्लोबनाय हानजाया सिखौबो बुफायनानै होयो। बिसोरो अजद होनाय बादिब्ला सेनापति आरो मेडिकेल टीमनि नेवसिनाय आखुनि थाखाय सि रुमाव गायासुद्दिन मुंनि बेरामिनि जिउ खहा जादों होननानै। मख'नो गोनांदि हराव सासे दायनिगिरिखौ हमनायनि उनाव हजाय पुलिसा गुबुन 9 दायनिगिरिफोरखौ हमना मोनदोंमोन। हमजानाय 9 दायनिगिरिफोरा फारियै मुहाम्मद कामारुद्दिन, मुहाम्मद जयनाल उद्दिन, रेहाव उद्दिन, साइदुल आलम, रहिम उद्दिन, राजुल इस्लाम, ताइबुर रहमान, सहिल इस्लाम। थामथियाव दङ टेट फोरोंगिरि आरो सोलोंथाइनि सायाव एबसु आरो बिटिआर सरकारनि गेजेराव सावरायलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' दैदेननाय मिरु एबसुनि मोनसे थान्दै हानजाजों बिटिआर सरकारनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि सायाव IOCL चिरां गेस्ट हाउसआव दिनै सावरायलायदों। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव गाहायै बिटिआर गोरोबथायाव मख'नाय 6.3 दफानि गेजेरजों सोलोंथाइनि जेंनाखौ फैगौ खम समनि गेजेरावनो सुस्रांनानै होनाय, टेट फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट होनानै थाबैनो फरायसालियाव थिसननाय आरो गोरोबथायाव फैफानाय गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ थाबैनो मावफुंनानै गोरोबथानि थांखिफोरखौ जाफुंहोनो एबसुनिफ्राय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि आखायाव गोसोखांलाय गथायनाय जायो। ब्रैथियाव दङ नगाव जिल्लायाव हाखौ लानानै गिख्रंथाव जाथाय। सासे आइजोनि जिउ खहा। हा माफियाया हुमखि होनानै हा दखल खालामनो हायैयाव गाग्लोबनायाव सासे आइजोआ जिउ खोमानो गोनां जायो। नगाव जिल्लायाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। 20 सुबुंनि मोनसे हानजाया गाग्लोबनायाव गाज्रियै जोखोम जायो आइजोआ आरो उनाव जिउ खोमायो। जिउ खोमानाय आइजोखौ कामपुर सिगुरि गामिनि 55 बोसोर बैसोनि आम्बिया खातुन होननानै मिथिनो मोननाय जादों। आइजोआ जुरियायाव फिसाजोनि न'आव थाबायनो थांनायाव जुरियानि बे ओनसोलाव हा माफिया साइदुर रहमाना गोलाव समनिफ्रायनो फिसाजो बिजामादैखौ हुमखि होबोगासिनो दंमोन। हाखौ लानानै हुमखि होनायनि उनावबो जेबो खामानि जायैखौ नुनानै 20 सुबुंनि मोनसे हानजा दैथायहरो आरो न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाखौ बुनायजों लोगोसे गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै ओंखारलाङो। बे गाग्लोबनायाव बैसोगोरा आइजोआ गाज्रियै जोखोम जायो आरो देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लांनाय जादोंमोनब्लाबो लामा ससेयावनो जोबथाहांबोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।